फरायसा फरायसुलिफोरखौ गोजौ फरायसालिफोराव लांनानै प्रेक्टिकल एक्सपीरियेन्सजों सोलोंथायाव जौगालांहोनो हायो। प्राइम मिनिस्टार राइजिं इंडिया गावारि बिथांखिनि गेजेरजों PM-SHRI ज्ञान यात्रा पाशेक 2023-24 एक्सपोस्योर विजिट हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला सामग्रा शिक्षानि बानजायनायाव भारत सरकारनि प्राइम मिनिस्टार राइजिं इंडिया गावारि बिथांखिनि गेजेरजों PM-SHRI ज्ञान यात्रा पाशेक 2023-24 नि थाखाय गंगु फरायसालिफोरनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै एक्सपोस्योर विजिट हाबाफारि मावफुंदों। थांनाय 8 जानुवारिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन फसंथानफोराव एक्सपोस्योर विजिट खालामनाय बायदि दिनै जोबथा सानावबो क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि, क'क्राझार देहा फाहामसालि आरो क'क्राझार BB इन्जिनियारिं कलेजाव एक्सपोस्योर विजिट खालामो। हाबाफारिनि गुबै थांखिखौ बे समाव सोलोंथाइ बिफाननि DPO डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार जसमानि ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि गेजेराव मिथिहोदों। बेनि जोंनि थांखियानो जोंना मोनसे प्राइम मिनिस्टार राइजिं इंडिया मोनसे प्रग्राम दङ, फ्लेगशिप प्रग्राम गभर्नमेन्ट अफ इंडियानि। टोटेल इंडियायाव जोंना टोटेल 4500 स्कुल्स फरायसालिफोर दङ आरो लोगोसे जोंना आसामाव टोटेल सेलेक्ट जादों 264 आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंना गासै 9टानि बिथोराव एमइ स्कुल 3 आरो मोनसेया जाहैबाय LP स्कुल खिन्थिला LP स्कुल आरो बाकिया जाहैबाय सेकेन्डारि आरो हायर सेकेन्डारि 4। दा बेखौ लानानै जोङो थांनाय 8 तारिखनिफ्राय मोनसे एक्सपोजार भिजिट जोंना प्रग्राम दङ आरो बे एक्सपोजार भिजिटनि मेन जोंनि थांखियानो जाहैबाय जोंना फरायसाफोरखौ मोनसे गोजौ माने फरायसालिफ्राव लाबोनानै जेरेखम इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज, CIT आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव लाबोनानै जाहैबाय जोंना माखासे प्रेक्टिकल जेनाखि एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सखौ स्पेसियली शेयार खालामनो थाखाय स्टुडेन्ट्सफोरखौ जोङो बे एक्सपोजार भिजिटआव लाबोनाय जादों। आरो लोगोसे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जिहेतु गामि ओनसोलाव थायो, बे गामि ओनसोलाव थानाया माखासे माने प्रेक्टिकल नलेजफोरखौ मोना आरो बे प्रेक्टिकल नलेजखौ मोननो थाखायनो नैबे स्पेसियली नैबे एक्सपोजार भिजिटआ मोस्ट इम्परटेन्ट होननानै गभर्नमेन्ट अफ इंडिया बे प्रग्रामखौ लादों। आरो लोगोसे जों दा नुदों जे जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बे प्रग्रामाव फैनानै ओरैबायदि इन्ट्रेस्ट जादों स्टुडेन्ट्सफ्रा, जिहेतु जोंनि फरायसाफ्रा कुनु दिन माने मेडिकेल कलेजाव जेनाखि मिउजियामफोरखौ नुफेराखैमोन आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माने प्रेक्टिकल किसुमान नलेजखौ नुवाखैमोन। दा बेजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो बोरैबा नोङो बेखौ नुनानै एनकारेज खालामनो हायो, बिनि थाखायनो बे प्रग्रामखौ लानाय जादों। आरो जों नुदों दा जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा ओरैबायदि इन्ट्रेस्ट जादों आरो स्पेसियली प्रिन्सिपाल आरो प्रफेसार लेक्सारारफोरजों इन्टारेक्सन खालामनानै स्टुडेन्टफ्रा मोनसे माने गाव जे माने डक्टर जानो हायो, इन्जिनियारिं बा बोरै जानो हायो बेखौ मोनथिनानै जोबोद मोजां मोनदों। आरो बिनि थाखायनो जोंनि एक्सपोजार भिजिट ज्ञान यात्रा होननानै बुङो, ज्ञान यात्रा पाशेक, बेनि थ्रुयै जोंनि स्टुडेन्टफ्रा आं आसा खालामदों बे नलेजखौ लानानै जाहाथे फिउचाराव मोजां जायो। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।